खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन UGC नेट JRF आनजादा मा, नेट JRF खौ मानो नांगौ, एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा, आनजादा माब्ला जायो, बेनि एग्जाम पेटार्नआ मा, बेफोर गासैनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। दिनैनि आयदाखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो भिडिअ'खौ शेयार खालाम। आंनि सानैसो नायगिरि बिथांमोना नेट JRFआ मा मिथिया होननायलाय आं बे भिडिअ'खौ दिनै लाबोनाय जाबाय। लोगोफोर, नेटआ जाहैबाय मोनसे हादोरारि थाखोनि एबा नेशनेल लेभेलनि मोनसे आनजाद। बेनि आबुं महरा नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट। बे नेट आनजादखौ इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसननि जानानै NTA एबा नेशनेल टेस्टिं एजेन्सिया बोसोरफ्रोमबो खुङो। बे आनजादा बोसोराव खेबनै खुंजायो। बोसोरफ्रोमबो जुन आरो डिसेम्बर दानाव बे आनजादा खुंजायो। UGC थामहिनबा इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसना बे आनजादखौ भारतनि गुबुन गुबुन कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय आरो JRF एबा जुनियर रिसार्च फेल'शिपनि थाखाय जैगथा थानाय एबा उदायथाव फरायसाफोरखौ सायख'नो थाखाय बे नेट आनजादखौ खुंनाय जायो। जेरै लवार प्राइमारि, आपार प्राइमारि आरो हाइ स्कुलनि फोरोंगिरि साख्रिनि थाखाय टेट आनजाद खुङो। बेबायदिनो कलेज इउनिभार्सिटिनि थाखाय UGC NTA आ नेट आनजाद लायो। थामहिनबा कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो थाखाय नेट एबा नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट होनानै पास खालामनांगौ। अब्लाना एसिस्टेन्ट प्रफेसार पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो एबा एसिस्टेन्ट प्रफेसार जानो थाखाय नेट सार्टिफिकेट एबा नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट सार्टिफिकेटखौ नांगौ जायो। नेट आनजाद होनायनि एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बाथ्रा बुङोब्ला, बे नेट आनजादखौ होनो थाखाय सासे बिजाथि एबा फरायसाया जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएट एबा MA, MSc, MCom एबा मास्टार डिग्री लानाय जानांगोन। मास्टार डिग्रीयाव खमैबो 55% नम्बर मोननाय जानांगोन। रिजार्भ केटेगरि SC, ST, OBC बायदि बायदिफोरनि थाखाय 50% ब्लाबो जायो। बे आनजादखौ होनो थाखाय जेबो थिखानाय एज लिमिट गैया। एग्जाम पेटार्ननि बाथ्रा बुङोब्ला, UGC नेट आनजादाव गासै गांनै पेपार थायो। आनजादा अनलाइन एबा कम्पिउटार बेस्ड टेस्ट मडआव जायो। बे नेट आनजादनि पेपार 1आव टिचिं, रिसार्च एप्टिट्युड, रिजनिं, डाटा इन्टारप्रिटेसन, कम्प्रिहेनसन बायदि बायदिनि सायाव सोंथि सोङो आरो पेपार 2आव गावनि गोसोबायदि सायख'नाय आयदानि सायाव सोंनाय जायो एबा जाय आयदायाव मास्टार डिग्री खालामदों बे आयदा एबा साबजेक्टनि सायाव सोंथि सोंनाय जायो। बे नेट आनजादखौ उथ्रिनोब्ला आनरिजार्भ केटेगरि एबा जेनेरेल बिजाथिफ्रा 40% नम्बर मोनब्लानो उथ्रिनो हागोन एबा क्वालिफाइ जागोन। SC, ST, OBC एबा रिजार्भ केटेगरिफोरनि बिजाथिफ्रा 35% नम्बर मोनब्लानो क्वालिफाइ जागोन। आनजादनि क्वालिफाइआ मोननै रोखोम एबा केटेगरिनि जायो। मोनसेया एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय आरो मोनसेया JRF एबा जुनियर रिसार्च फेल'शिपनि थाखाय सेलेक्ट जायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन JRF एबा जुनियर रिसार्च फेल'शिपनि सोमोन्दै। लोगोफोर, JRF नि थाखाय आलादा जेबो आनजाद गैया। बे नेट एबा नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट बे मोनसे आनजादानो। इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसना नेट आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय JRF सायख'नो थाखाय मोनसे काट अफ मार्क फोसावो। बे काट अफ मार्कनि गेजेरजों बांसिन साबसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ JRF नि थाखाय सायख'नाय जायो आरो बिथांमोननो JRF नि आलादा सार्टिफिकेट एबा एवार्ड होनाय जायो। JRF लानाय एबा मोननायनि मुलाम्फाया बेनोदि Ph.D एबा डक्टर अफ फिल'सफि डिग्री लानो खाबु मोनो। JRF मोननाय फरायसाफोरनि थाखाय आलादा रिजार्भेसनबो थायो आरो JRF मोननायनि मोनसे मोजां मुलाम्फाया बेनोदि जेब्ला Ph.D खालामो अब्ला रिसार्च स्कलारनि मुङै दान मोनफ्रोमबो 30-35 रोजा स्कलारशिप मोनो। थामहिनबा JRF थायोब्ला Ph.D खालामनायाव दान मोनफ्रोमबो एबा मान्थलि सरकारनिफ्राय फैसा मोनो, जेराव खालि मास्टार डिग्री एबा नेटल' पास खालामनानै Ph.D खालामोब्ला बेफोर फेसिलिटिखौ मोननो हाया। लोगोफोर, जोबथारनायाव आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायगोन दि नेट आनजाद उथ्रिनानै मोननाय सार्टिफिकेटनि भेलिडिटिया लाइफ टाइमनि थाखाय, नाथाय JRF नि भेलिडिटिया 3 बोसोरसिमल' थायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।